कमेन्ट्सफोराव जोङो बिथांमोनखौ मालाबाबो इनभाइटेसन इनभाइट खालामनो नाङा नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक शेयार खालामदो आरो नोंनि गोसोआव जि सानदों कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो जाहाथे आङो फरायनो हानाय बादि बा मोनथिनो हानाय बादि फार्स्टआवनो आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों माने बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशनाव आगोलाव जिफोर सुबुङा खामानि मावदोंमोन बिथांमोनखौ माने बेन खालामदोंमोन बै बेन खालामनाय सुबुंफोरा दिनैनि समाव माबे थासारियाव किसुमान नेम निथि रुलफोरखौ मानियाखै मानिनि थाखाय दिनै बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशना दिनै मोनसे मैया माने 24 खालाराव मोनसे सावरायमेल जानानै थाङो बे सावरायमेलाव माखासे डिसिसन लानाय जायो बे डिसिसनखौ आं नोंथांमोननो माने मोनथिनायाव माने नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों आं साबजानाय मोनदोंना मोनाखै माने आगोलाव जिखिनि माने गाज्रि बेबहारनि थाखाय माखासे आर्टिस्टफोरखौ माने बेन खालामदोंमोन बे बेन खालामनायाव माखासे बेन खालामदोंमोन आरो बिसोर माबायदि पारफरमेन्स खालामनो हागोन ना हाया बिनि सायावबो मोनसे रुल्स आरो निति नियम बानायनानै होदोंमोन बे निति नियमा माबायदि भंग जादों नामा बेनि सायाव बिथांमोना मोनसे गोथौ बिजिरनानै सावरायमेलखौ लानाय जादों आरो बे सावरायमेलाव माखासे एजेन्डा लानाय जादों बा माखासे स्ट्रं डिसिसन लानाय जादों माने जायफोरा बेन खालामजादोंमोन बिथांमोननि थाखाय स्ट्रं डिसिसन लानाय जादों बे स्ट्रं डिसिसना मा बिथांमोननि स्ट्रं डिसिसना मा बिथांमोननि बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन दिनै क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्ला आरो दुलाराय माने मिरु बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशना मोनसे जुथुमा माने काजलगाव चिराङाव सावरायलायनाय जायो बे सावरायलायनायाव माखासे स्ट्रं डिसिसन लानाय जायो बे स्ट्रं डिसिसना मा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन आरो बे स्ट्रं डिसिसनखौ नोंथांमोना मोजाङै बिजिरनानै नायबानो जाबाय एक नम्बर डिसिसनावनो जाबाय बेयो जाहैबाय मा बेन खालामजानाय जायफोर आर्टिस्टआ माने एस'सिएशनजों बेन खालामजानाय बिथांमोना जुदि प्रडाक्सन बहनोब्ला बे प्रडाक्सनाव सापर्ट हिसाबै जायफोर आर्टिस्टआ बिथां बेन खालामजानाय आर्टिस्टजों सापर्टआव प्रडाक्सनाव जुदि खामानि मावहैयोब्ला बिथांमोना 2 लाख फाइन जुरिमाना होनांगोन बे जाहैबाय एक नम्बर माने मा होनना बुङो एक नम्बर बेयो डिसिसन माने जायफोर आर्टिस्टआ बेन खालामजानाय बिथांमोननि सायाव जोंनि माने जिखुनु आर्टिस्टआनो खामानि मावहैनो हाया प्रडाक्सनाव जुदि मावहैयोबा 2 लाख फाइन दोङो बे जाहैबाय एक नम्बर डिसिसन नैथि नम्बरा जाहैबाय माने जायफोर बेन खालामजानाय आर्टिस्टखौ जुदि किसुमान प्रग्राम आरो जौसाङाव लेंहरो बे लेंहरनायाव जुदि माने बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशननि सुबुङा जुदि बिसोर बेन खालामजानाय सुबुङा फैनाय स्टेजाव जुदि पारफरमेन्स बाहागो खालामोब्ला बै बाहागो लानाय सुबुङाबो 2 लाख जुरिमाना फाइन होनांगौ 2 लाख फाइन होनांगोन बेनि थाखायबो बे नैथि नाम्बार माने डिसिसन बेयो जाहैबाय बे माने स्टेजाव पारफरमेन्स खालामोबा बेन खालामजानाय सुबुङा बा आर्टिस्टआ बेनि जौसाङाव बेयो बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशननि सुबुङा बाहागो लानो हाया जुदि बाहागो लायोबा 2 लाख जुरिमाना फाइन होनांगोन स्ट्रं डिसिसन 2 नाम्बाराव 3 नम्बराव मोनसे बिराद गेदेर जायफोर माने प्रग्रामानो जाया मानो माबायानो जाया मानो बे प्रग्रामाव माने जायफोर बेन खालामजानाय जुदि प्रग्रामाव जुदि थाफादेरोबा आर्टिस्ट एस'सिएशननि सोरबा माखासे बहनजानाय बेन खालामजानाय जुदि प्रग्रामाव जुदि थायोब्ला बेखौ आगोलावनो प्रग्राम जायनि सायाव डिसिनो इनफरमेसन हरनानै जुदि डिसिनो गथायनानै लाइजामखौ जुदि बेन जानाय सुबुं आर्टिस्ट एस'सिएशननि बे सुबुङा जुदि बे प्रग्रामाव जुदि बाहागो लायोब्ला बे प्रग्रामखौ खुंफुंनो थाखाय बन्द खालामनो थाखाय माने डिसिआ बन्द खालामगोन बेफोरबायदि मोनसे एजेन्डा लादों जाहाथे बिथांमोन जुदि थाफायोब्ला बेन खालामजानाय सुबुङा
जुदि थाफायोब्ला बे प्रग्रामाव अब्ला बे प्रग्रामखौ खुंफुंनो होनाय जानाय नङा होननानै डिसिनि माने फारसे बेखौ बोनानै लानानै थाङो। बे जाबाय 3 नम्बर मोनसे एजेन्डा माने स्ट्रं डिसिसन बिराद मोजां स्ट्रं जादों बियो। बे जाहैबाय स्ट्रं एजेन्डा जोङो बेफोरबायदि एजेन्डाखौ आङो माने सापर्ट खालामो एक्सेप्ट खालामो मानो होनोब्ला जाहाथे बैफोरबायदि गाज्रि बेसादा बा गाज्रि थासारिया जाहाथे नेक्स्ट टाइमाव जुदि सफैया बा फैया बेनि थाखाय बे एजेन्डाखौ लादों बिराद मोजां नांदों। बेफोरबायदि एजेन्डा जोंनो नांगौ स्ट्रंलि एजेन्डा बियो जाहाथे गाज्रि थासारिया उनाव सोमजिया फैनो हाया बिथांमोनखौ जुदि रेहाय होयोब्ला नेक्स्ट जेनेरेसनावबो बिदिनो माबा मोनसे सोमजिनो हानाय बिथांमोनखौबो रेहाय होयोबा बे थासारिया आर्टिस्ट एस'सिएसना गुबुंले जालांनायखौ जों नुनो मोनगोन। बेनिखायनो बेहाय रेहाय होनायनि जेबो माबा गैया आरो बियो माने कमप्रमाइस बेन खालामजानाया जाखानाय बेखौ जुदि एक्सेप्टेबोलाव जुदि लाबोफिनोबा उननि थाखाय बियो बिराद गाज्रि जागोन होननानै आं सानो। बे आंनि मोनसे मतामत आरो आं सानो जाहाथे नेक्स्ट टाइमाव माखासे सुबुंफोरा बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायनिफ्राय माने अलरेडि साबफाबाय थागोन। बेनि थाखायनो आं बेखौ बे जिखिनि एजेन्डा लादों बिनि थाखाय बिराद सुइटेबोल आरो गेमस्रिमोनजों जाय खामानि मावो बिसोरो आरो गेमस्रि बायदिनोखा होननानै सानजाखासिगोन आरो दिनैनि समाव बिथांमोना जेरैबायदि भाइरेल जादों बिथांमोनजों जुदि जाय सापर्टआव भिडिअ बानायो बुङो नोङो गावबागाव अधिकार गावबागाव मावगोन होननाय खिन्थु मोनसे नेम आरो नितिनि गेजेरजों खुंनांगौ साफ्रोमबो सुबुङा। गेमस्रिमोन बायदि सुबुंखौ नैबे समाजाव रावबो सापर्ट खालामनाङा सापर्टबो होनाङा समाजखौ गुबुंले खालामनायाव बिथांमोना बिराद गाज्रि बिहोमा होबोगासिनो दङ आगोलनिफ्रायनो नुबोगासिनो। बेनिखायनो जोंनि सुबुंफोरा स्ट्रं जानांगौ बयबो मोनथिलायनानै बुजिलायनानै सानै हनै खामानिखौ मावनांगौ। बेनिखायनो जोङो बिथांमोन बायदि गेमस्रिमोन बायदि सुबुंखौ जोङो सापर्ट होनो नाङा बिथांमोनखौ जायगाबो होनो नाङा लाइभबो होनो नाङा आरो स्टेज पारफरमेन्सफोराव जोङो बिथांमोनखौ मालाबाबो इनभाइट खालामनो नाङा नङा होमबा रायजोफोर। होमबासो जोंनि गाज्रि सुबुंखौ जों मानो लाइ होनो नङा होमबा। आं गावखौनो बुङाखै मोजां होननानै खिन्थु गाज्रि सुबुंखौ जों मालाबाबो लाइ होनो नाङा। जोङो बे जुदि लाइ होयोब्ला बे गाज्रिनि लामाथिं थांबाय थायो। बेनिखायनो जोङो बिथांमोन सुबुंखौ जोङो मालाबाबो लाइ होआ आरो होनोबो हानाय नङा। बेनिखायनो दिनै स्ट्रं डिसिसनखौ लादों आं बिराद मोजां मोनदों बिराद गोजोननाय मोनदों आं बे डिसिसनखौ लानायनि थाखाय। दे बिदिब्ला भिडिअआ बेखिनिसिम जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालामदो लोगोफोर।